Ma. Hi guys, welcome to my YouTube channel. Teman kalian di puja pada YouTube channel aku segar betul borang nak kasih komen dabai. Pressure sia hala pada di gan nunggu baca ada rara kepur nifrai na. Nih. Ay ma, ayong. Ay masana kita juga. Ma? Masana. Ah masana kita. Masa. Pai nunggu. Tangang. Mana? Bodoh apa? Nung mosta musara dengan balai. Nung mosta musara dengan balai. Serunai. Nung di beraya. Kau bayar. Orang sanggerang. Makaba. Nung son jingnya haba kali danger musana dekon. Serana. Zahanau. Masakan mu bapa. Nung ni tokon kena garbai sen nung. Ayo, ang masalah ini. Guys, nifrai ayong wajan ayong mane haba kali ada taban musara mana ada jingni haba yo. Jadi itu tokon laga setapa yo. Pintu haba kali tokon kegarna ni musara mana ada na. Bikin ang seng demen taban ke. Ang di bangun saya kamna kita ada na. Ma kamna kamna naik lebih taban sampai ada lagi per. To guys, moi tar karone mane makeup kori tu makeup खालामगोन ना बेनिखायनो आङो Makeup खालामनाया मेगनाव सि बरनागोन इयो sakjana nih megonan nih kote megon mau dia ukar lama ya iya mau ini eyeliner pensel eyeliner कोई बात नहीं हम तो चूतिए हैं Mega pisir. Oh, saya nangan. Oke, betul. Kamu sugur. Guys, ini musugur menenangan ya Rena. Oi, bisa rumah di muka kalian ini, no? No? Bisa rumah di muka kalian? Muka kayak mana? Ini apa? Ini mesti dulu kasih kan? Oh, si musang ka dile. Guys, finally zubair na daya. Daya Agni bwraikhw face ke kichini sara na guys. To chalo. To guys, naide mujang ni salai dum salai. कहाँ से आते हैं मेकअप खालामनायखौ एक करङा खालामनोनो आं मजा जानांगौ मोनलै दायो पुरा आङो दख'ना गाननोसै ओरैनो मेकअप खालामना गाव गाया मा एकाडेमिनि बिथादे दिनै सानिया सिनाय मोनोमोन ना नायनि जानि सानिया सानि Ayoy Ayah apa ya roasting Ayah kia Ayah
मा मा जाखो गावगायानो मेकआप खालामो गावगायानो उन्दै साजोबबाय टपा मालूम ना मेकआप खालामनो रोङा बाय ओरैनो गावगायाबो लाखायाना पुरा माने गाइस बियो दाढ़ी गोनां सिख्ला आरोना थिखानि मोनसे दे मा होनदों मा मा माबायदि नुदों डेन्जार मिनिबाय ने मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ फोटो मोनसे थिखार गाइस पुरा मानजोब्बायनो आरोना बिना बेनिखायनो माखांसोनोसै आरो दा माने बारा दामनि नङाना बियो खम दामनिसो ओरैनो न'आव थानाय जोङो फोना नालाय ओरैनो आङो इखौ ट्राइ खालामबाय आरो दिनै थ' दायो मोखांसोनोसै नुयो मुथिं एसे दोङो ओइथिं साइथिं बारा फोना माबा खालामदों बुस्थिया आरो हाबायाव माबानि जागोन बे जुनिनि टेस्ट जाबाय ना मा रोखोम नांखो दिनै मेकआप खालामनानै मेकआप खालामनो रोङा बाल रोङा थ' गाइस मेकआप खांबाय एसे फानिबो जाबाय आरोना आइया माबायदि रिएक्सन होबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय थ' डेन्जार मिनिबाय आइयाबो आंबो निजाखौनो बिराद मिनिबाय हिन्जावाथ' उदै साजोब्बाय मेकआप खामनि होननानै बुंबाय थादोंमोन आरो हिन्जावा आंखौ सिगांनिफ्रायनो दे खाम होननानै बुंबाय आरो आंबो दिनै माबादि नुयो आंबो नायनि होननानै समायना नुदोंबा कमेन्टआव होजोब माबादि नुदों आंखौ हिन्जावसा जामारनोसै नामा सालायना लानोसै नामा निकल लौड़े पहली फुर्सत में निकल कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी पहली फुर्सत में भोसड़ी के निकल ओमफ्राय मिनिनानै एकेबारे मोर गलটো বিষাই গ'ল আৰু না গাইस পুৰা হাঁহি হাঁহি গলটো বিষাই গ'ল মোৰ गोदनाया साबाय दायो न'आवथ' आइल' दंमोन ना आइयाल' नुबाय आरो आइनिल' रिएक्सन नुबाय आदा बाबामोन जाबाथ' बिसोरनि रिएक्सनफोरबो नुगौमोन आरोना नोंथांमोना आइल' दोङो এতিয়া दादा আৰু बाबा নাই যিহেতু সিহঁতৰ ৰিएকশ্যনটো দেখা নাপালে আৰু আপোনালোকে नुबासै आरो बेनोसै बिराद मोजां खालामनो रोंगोलै दङ गाइस नङा आं खिथाहर मोजां खालामनो रोंगोना रोङा जामारदो एक मेकआप साननै क्लासाव थांबा आरो रोंगोन ने एक रोङाखै आं माने मेकआपनि बारा एक रोङा आरोना माने जिखिनि मालाय खालामनाय नुयो बेखौनो खालामदो आरो आङो बिनि सायाव ओमफ्राय मेकआपनि एक बुस्थु गैया आङो बेफोरो ओरैनो बायनायमोन आरोना सिगां ओरैनो बे फिसा फिला बुस्थु ओरैनो बायनायमोन बेफोर मेकआपनि मेन बुस्थु नङा आरोना बेनोसै आरोना किसुमानाथ' सानदों माने रोङा गारा मा खालामदों होननानै
Ini nong ada na. Ne? Diam. Diam ba? Baza, tap. Masa romantic jangan no. Tap apa baza? Ne? To logoफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै Benes. Bye bye. Bye bye.